Ini apa lagi? Hello guys. Oh, dawa kayak sudah. Hai. Hai. Oh, gar boleh. Hah? Hah? Ini betul mak hamaरे Betul. Ini seru bazar ini dawa. बाजार नि ठाउँमा हमारे फेरि Nih, tiyalah beri tahu deh. नाम बाजार नि ठाउँ सोरा दोकान गएको त Ma. खाइलाइफ टाइम कता एलबिस नि दोकान भेटे मा त Telah lagi alunya serana, alu sabainan. Udah asap selalu betana. Saya bal betanya. Sao vậy xem Kết lệ này bài thảo Vì sao mình đây này là cái ít sợ ở trên được có đó cái sao rồi đang gặp hả? Rồi, sao mà có sơ rồi? Kalau orang apa? Nah, rokok astana nanti. Paham kamu tu? Baca dekat lah nanti. Lata kamu. Cũng sẽ mà lấy cả thau sẽ này cái bài này cái con thau sĩ Thôi ra cái sẽ nè tôi sẽ dạy con sĩ cái sẽ lấy bài là mình không có sẵn con hả? anh này phải rụt xuyên mấy bà điều ông đi vào trong má đây sao đây làm cái bên nó tập cho nó đúng không? Hay rồi kalau pergi Làm bên này chứ
दाबो लाना सारैनो गाहाम गाबोन सान्दुं गोसा हमनानै जानायानो हान्थिना अमाखौ औवाखौ जाफैखायाला सोरबा अमाया ख्लं ख्लं होनबाय दं ना जोंनानो हां लानाया आंखौ अन्थाइ अपारेसन बानायबाथाय ब्लक बानायनानै दोनदो बायराफोरनिखौ लानो मोनला थांनायफोरनिखौ मानसि दैलासो पयसोनो हागोन उनाव बानायनो सोनानै लांनायखौबो भिडिअ लानानै जानो ओमफ्राय दहननायखौ जोंनियाव जाबाय थायो माबा आरो गिलायलाङो एसे माबाफोर जाबाय नामा होननानै गाहायाव जाफैबाय थाबा दाख्लै बेदखौ मोनाखैना इसोरो बेफोराव ओमफ्राय इयाव दसेल' सायो गल ब्रादाराव दसे सायो ओमफ्राय ओरै गाहायखै नामायबोयो ओमफ्राय सिं मानि थाङो सिंखैजा रुबायहैयो मानो जाया बेबायदि गोखाथार भिटामिन मेगनखौ हराव एख्ल'नो नागिरदोंमोन माला आं सोंथियाव बेरायग्रासो खर'आ एसे सादो नोंनाल' इसान मा जाबाय थायो मोजां ओंखाम जाफुआ नोंनालाय मोखांखिनिया हामदों सुथाराखै गोदोनानि हाराया नुला होनदों हिनजाव गोसाना हिनजाव डक्टरनाव लांनांगौ मोदैया बबावल' हाबदोंसो मोदैयावल' हाबदोंसो मोदैया रोंदों
Hey guys, 18 naman. 50, 34. Hindi, 강사만 됩니다, 나니까. 시작해라. 지금 내 사이에. आरो गाबोन माबाया आरो समबारावसो थांगोन एसे जेराव समबारावसो थांगोन गारि फिसा खानानै लांबाय नांगौ थांनो Lah.
सोरा हेलो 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 माना बैठा से